So आं दायो नै अदालगुरियाव दंफैयो आरोना अदालगुरि रौता सारियालियाव बाजिबाथि एनुवेल कनफारेन्स जादों आरोना स' रायजोफोर आं बे जायगायाव दंफैयो आरोना दायो ओमफ्राय नै दायो आं सिंजों हाबलांबाय थानोसै आरोना स' रायजोफोर जायफ्रा बेयाव फैनो हायाखै बे भिडिअनि गेजेरजों नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय नै दायो आङो मेन गेटजों हाबलांगासिनो दं आरोना रायजोफोर ओरैबायदि मानसिफोर बिहिर जादों आरोना मा होनबावनो आरोना 2023 आव माने जोबथा बिहिर कनफारेन्स बेरायनाया बेनो जागोन खोमा बायदि मोनदों आरोना आङो नै ओरैबायदि बिहिरखा आरोना मानसिफ्रा जेरावबो नै दायो आं हाबलांगासिनो दं आरोना ओरैबायदि मोजां साजायदों आरोना नै बे मेन गेटनिफ्राय हाबलांबा बेबायदि साजायनाय आरोना मेन स्टेजसिम माने ओरैबायदि गुवार आरोना पुरा स्टेजआबो ओरैबायदि गुवार आरोना गोजाननिफ्राय माने उननिफ्राय नायहरबा माने सिगाङाव सोर सोर दं बेफोरखौ सिनायहरानो आरोना ओमफ्राय ओरैबायदि साजायदों ओरैबायदि गिदिर बा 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 मा होनबावनो आरोना नै ओमफ्राय लामायाव पुरा बेफोरबायदि मोजां मोजां साजायनानै दोनदों आरोना ओमफ्राय नै बे लामाया ओरैबायदि गोजान आरोना स्टेजसिम मोनहैनो मेन गेटनिफ्राय ओरैबायदि गोजान माबा खालामदों आरोना मेन लामानिफ्राय स्टेजसिम मोनहैनो गोजानथार आरोना ओमफ्राय दायो नैबे लामाजों थाबायगासिनो आरोना नै बेयाव बिदि लिरनाय दं आरो जोबोर भिडिअनि गेजेरजों नायलांबाय थाबानो जाबाय फरायलांबाय थाबानो जाबाय मानो होनबा आङो नै ओरै थांगासिनो दं आरोना दायो माने मानसिफ्राबो ओरैबायदि बिहिर दं दायो बेयाव बारा बिहिर गैया आरोना सिङाव थांनानै नायनोसै माबायदि बिहिर जादों मेन गेटनिफ्राय बेसेबां बे सिङाव बेसेबां माबाफोर दं बेखौ रायजोफोरनो नोंथांमोननो देखायलांबाय थागोन आरोना पुरा फारसेनिफ्राय मेन गेटनिफ्राय लानानै एक्सिबिसन मा मा दं बेयाव पुरा बेरायजोबनायखौ आंनो देखायगोन आरोना स' रायजोफ्रा नायलांबाय थाबानो जाबाय बे भिडिअनि गेजेरजों ओमफ्राय नै दायो बेयाव मोनफैबाय आरोना एसे खाथियाव बे जाबाय एसे स्टेजनि खाथि जायो आरोना बेयो स्टेजनि फ्रन्ट साइडआवहाय दं आरोना ओमफ्राय नै पुरा भलन्टियारफोर टाइट खालामदों आरोना बहुत मोजाङै डिसिप्लिननि माबा खालामनाय जादों आरोना बे मिटिंखौ मानो होनबा सेन्ट्रेल एबसु मिटिं जाहैबाय नालाय ओरैबायदि पाब्लिकफ्राबो गेदारिं जाहैदों आरोना बे जायगायाव थांनानै बा बहानि मानसिफोर मोनहैदों आरोना ओमफ्राय नै दायो बेयावबो मोनसे गेट दं आरोना गेटआनो मोननैखा नालाय ओमफ्राय दा बेसिम मोनफैबाय आरोना ओमफ्राय नै स्टेज खाथियाव मोनहैबाय आरोना आं दायो ओमफ्राय नै स्टेजआनो ओरैबायदि गिदिरखा बुंनो हाया आरोना ओमफ्राय बे स्टेजआ खमबाबो 8-10 बिगासोनि जागोन खोमा बायदि मोनदों आरोना एक्जेक्टखौथ' बुंनो हानाय नंला नै माने स्टेजनि उनाव थाबा बेबायदिसो नुहुरो आरोना सिगाङावथ' सोर आलासि दं बेफोरखौनो जेबो सिनायहरा आरोना ओमफ्राय नै बे जाबाय मेन आलासिफोर थाग्रा आरोना मेन आलासिफोरनि रेस्ट हाउस आरोना बेयाव माने रेस्टुरेन्ट दं ओमफ्राय ओरैनो रेस्ट खालामग्रा नालाय रेस्ट हाउस नालाय बेयावनो रेस्ट लायो आरोना ओमफ्राय लोगोसे रेस्टुरेन्ट VIP आरोना ओरैनो जानला मोनला मानसिफोरखौ हाबहोनाय जाया आरोना पुरा गार्डफोरनि बेयाव टाइट खालामनाय जायो आरोना Madam Professor means long live. Madam Professor means long live. Please, Madam. मुझे माफ कीजिएगा कि ना मैं बोडो में बोल सकती हूँ और ना तो अखमी में और इसलिए चूँकि मैं BTR की पड़ोस से आती हूँ जो भी कि नॉर्थ बंगाल से और झारखंड से इसलिए मैं आशा करती हूँ कि मेरी हिंदी की बोली को आप लोग स्वीकार करेंगे। मैंने 2 शब्द सीखने की कोशिश की है और मैं कोशिश करूंगी उसको बोलने का। मैं जो 55th एनुअल कॉन्फ्रेंस आपसू का हो रहा है इसके
ऑर्गेनाइजिंग कमेटी और उनके ini दै लाबाय आरो ना दैया बिदियाव मोनो आरो ना ओमफ्राय बिदि प्लास्टिकआव लोंसै बिदिनो आरो ओमफ्राय नै ओंखाम हटेलानो माने ओरैबायदि मानसि दं आयौ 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 माने रावबो ओंखाम मोनाखै आरो ना फुरा थुरसि गिलास सोरबाथ' डिसफोरबो थुरसिफोरबो मोनाखै आरो ना ओमफ्राय जिरायदों आरो ना ओमफ्राय हाजार हाजार मानसिफोर दं आरो ना बेयाव ओमफ्राय माने बिसोर रायजोफोर गासैनिबो ओंखाम जाहोनांगौ बा साननांगौनि खोथा आरो ना ओमफ्राय नै ओरैबो आरो दंबावोसो माने फुरानो नै हटेलनिफ्राय ओंखारबोबाय आरो ना ओमफ्राय दायो एगजिबिसनाव हाबहैनोसै आरो ना एगजिबिसन सिङाव मार्केटाव मा मा दं बेफोरखौ नायहैनोसै आरो ना अरे ATM कार्ड अरे आधार कार्ड सर्वसाधारण ओरैनिफ्राय बेरायग्रोनोसै ना मा दं नायजोबनोसै फुरा नायजोबनोसै आरो ना ओरैबायदि बिहिरखानाय हाथाया नायलांदो नै रायजोफोर ओरैबायदि बिहिर आरोना बे मार्केटाव जायफ्रा फैनो गोसो जानानै फैनो मोनाखै बिसोरो भिडिअ'आव नायनानै इन्जय खालामबानो जाबाय फुरा बे मार्केट सिङाव मा दं बेखौ देखायजोबनोसै आरो ना मार्केटआ फुरा मा नांगौ दंजोबो आरो ना नाहरदो नै ओरै सिगांजों फुरा मानसिफ्रा बुंजाया आरो ना ओरैबायदि मानसिफोर मानसिफ्रा एसे खालि जाबाय आरो ना ओरैहाय नैबे उनजों मानसिफ्रा एसे खालि जाबाय ओमफ्राय जों दा नैबे सिगांजों थांबाय थानोसै आरो ना बेबायदि मानसि जादों आरो ना बिराद बिहिरनो नै दायो बेयाव हाबसिगोन आरो ना मा दं नायनोसै बे सिङावहाय Nama dia? Halo nama. Halo nama. Bagi bir ada. Sampai nih. Seneng kan? Mulai.
रायजोफोरजों दायो ओंखारबोबाय आरोना बायह्रायाव ओमफ्राय दायो बेलेगाव बेरायनोसै आरोना नै दायो ओरै बेरायनोसै दखानफ्रा नै बरिया बरिया आरोना मा सिस्टेमनि जानो ओमफ्राय फुरा मार्केटाव बेरायगासिनो दं आरोना ओमफ्राय नै हटेलानो हटेल ओरैबायदि मोजां मोजां हटेल दं आरोना फुरा जेरावबो मानसिफोर फुल गोजा kutukan lagi ke? Wow, jatuh mana? Hah? हटेलफ्रा ओरैबायदि बरिया बरिया आरोना रायजोफोर एकदम नायबाथाय जाथाव जाथावथार आरो ओमफ्राय नै फुरा जानाय लोंनायनि गोजा आरोना बेफोरावहाय जाथाव जाथाव गोजा ओमफ्राय नै फुरा हटेल गोजा आरोना बेफोराव जेरै जोंबो हटेल गोजा ओमफ्राय नै बेयावबो हटेल आरोना ओरै बेयावहाय लास्ट जाफैबाय आरोना ओमफ्राय नै बेयावहाय बेदर सावनाय आरोना अमा बेदर सावनाय दायो जों एक्सिबिसननिफ्राय बायह्रायाव फैबाय आरोना नैबे बायह्रायाव नायदो मानसिफ्रा जेरावबो मानसिफोरनि भिर आरोना नैबेयाव जाबाय अपेन स्टेज आरोना बेयाव मोसानाय एसे नायनोसै रायजोफोर ओरैबायदि मानसि जादों आरोना बेयाव नै ओमफ्राय नैबे दलंआव जों थांनानै ओरैहाय मा मा दंथाय ओमफ्राय बिराद मानसि थांलाय फैलाय जागासिनो दं आरोना ओमफ्राय जोङो दायो मा दं जोंबो गाखोनानै दालांजों बेरायनानै नायनोसै आरोना नैबे जाबाय बाख्रि आरोना बर'फोरनि बाख्रि आरोना बेखौ माने बिदि बानायनानै दोनदों आरोना बरियानो बाख्रि ओमफ्राय नैबेयाव मा मा दं नै बेबायदिबो न' बानायनानै दोनदों आरोना फुरा जिगाबजों बानायदों आरोना न'फोरखौ नायलांबाय थाबानो जाबाय बेफोरबायदि न' बानायदों आरोना बर'फोरनि माबा आरोना बेफोर नै गोबां मानसिफ्रा नायदों आरोना बेफोरखौ माबायदि होननानै ओमफ्राय नैयाव दालांजों फैबा बेफोरखौ नुफैयो आरोना बे दालाङाव गाखोना फैबा ओमफ्राय गोबां मानसिफ्रा नायफैदों आरोना बेयाव ओमफ्राय नै आंबो दा फैनानै नायफैदों आरोना नै बबे न'आव हाबनाय थाङो आरोना ओमफ्राय नैबे जाबाय गलि गग्रा ओमफ्राय गलिफ्राव गोबां मानसिफ्रानो जिरायो आरोना जिरायग्रा बायदि खालामनानै दोनदों नैबे जाबाय गामसा बर'नि ओमफ्राय दायो आङो बेरायखांनानै दालांजों बेक जाफिनबाय आरोना फैफिनबाय ओमफ्राय नायलाय नै थांनायावबो फैनायाव माने फुरा लामाफ्रा माने बिहिरानो जोबनो थाङा आरोना मारो दिनैथ' लास्ट सममोन नालाय मानसिफ्रा ओरैबायदि जाखादों आरोना नै बेलासि जालायलायबाय आरोना ओमफ्राय मानसिफ्रानो बिहिरानो खमाय आरोना दायो एसे बेलासि जाबाय आरोना
ओमफ्राय नै बेयावहाय मानसिफ्रा नायहरबानो जाबाय नै जेरैथिंबो पाब्लिकफ्रा ओरैबायदि गेदारिं जादों आरोना जिखुनु जायगायाव माने मानसिफ्रानो माने फुरा भर्ति गोजा आरोना नायबानो जाबाय नै मानसिफ्रा रोमै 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 नुहुरख'आनो बेसेबां गोजान गोजानसिमाव मानसि दंहैयो माने बिनि जायगानि कम्पाउन्डफ्राबो ओरैबायदि गिदिरखा नालाय मानो होनबा नै बिनिफ्रायथ' मेन स्टेजफोरखौ नुहुरलाया आरोना ओरैबायदि गोजान गोजानाव खालामखादों मानो होनबा खाथियावथ' जायगायानो थोखानाय नङामोन ना बेखायनो माने फुरा गोजान स' आं दायो ओंखारबोबाय आरोना रायजोफोर बेराय जोबोद मेंबाय आरोना बेरायनो हालायलायला आरोना ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै आरोना बाय बाय।